खामानिखौ जों मानसि गैयाबा इसोरा मानसिया सिस्टेम फुजियो नोंनिफ्राय देरसिन रावबो गैया मानसिहा इसोर गैयाबानो थांनानै थाया बिदि खालामनाङामोन आरो न'फोरखौ सिमफायबाबो गिर्जा न'खौ अननानै गालाङो जेनेबा हिन्दुआबो मन्दिराव खुलुमो जोंबो ख्रिस्टानफोरा गिर्जा न'आव खुलुमो मानसिनि न'खौ सिमफायबाबो बेखौ गालांबा हामगौमोन apa isu dan jangan ke tono ko mudainya hane ne maya habau ne jangan ya wa kamu jangan nyanyi aduh lah doa bo jangan ada agra banggra no ko menakai ne semua जोंनि नाना जोंनि हाथारै नाना हालेलुया मावनानै जानो फैबाय हालेलुया मोनसेबो जों जिनिस मोनाखै गावनि इसोर होनाय आथिं आखाइजों मावनानै जानो होननानै जों फैबाय आरो जों सावथालफोरखौबा होआ बर'फोरखौबा होयो बर'फ्रा मोननो मोन्थाय गैया नामा सावथालखौ थानो मोन्थाय दङ सावथालफोरखौ मानो होआखै गुबुन हारिफोरखौ मानो होआखै जों बर' हारिया थानो जायगा मोना नामा जों बर' हारिया बिनिफ्राय खारा जों थागोन बावनो जों खौसे जागोन गसंथागोन जों खारा जेरावबो जोंहाबो बाव मोननो मोन्थाय दङ गुबुन हारिफ्रा आराम आलो गोजोन थानो मोनो जों बर'फ्रा थानो मोननांगौ अबाव गोजोन नांगौ बहा थांनानै जायोबावनो बेसे बिदिस खाथियावनो बर'फ्रा दिनै साख्रि मोनथावना सेंग्रा फरायनाय मोजां दं बोरो दिनै साख्रि गैया बुंग्रायाव थानानै जोङो गोदाव सोराव देरहाबोबाय जोंनि बर'आ गावसोर गाननायखौ मोनाखै नायफिनजानाय मोनैखाय जोङो बे हाखौ नांगौ जानानै फैदों जिउ दान होनानै जोङो बेयाव फैदों अब्ला सिफायबावबाय नै मोनसे गिर्जा